बिटिसिनि एम लोमस्राव दैमारिया एबसुखौ सोलोंथाइनि सायाव जेबो खामानि मावाखै होननानै बुंदों। बियो कमप्लिटलि मिसा खोथा बुंदों। सोलोंथाइनि सायाव एबसुआ मेंनो रोङि आरो हिसाब गैयै खामानि मावदों। 2006 मायथाइयाव जेब्ला सोलोंथाइ बोसोर फोसावदोंमोन एबसुआ, अब्ला बै समाव सा 6 बर' फरायसाफोराल'सो फार्स्ट डिभिजन थांदोंमोन। बेनि उनाव 2007 मायथाइनिफ्राय गुन गोनां सोलोंथाइनि सायाव ओरैबायदि खामानि मावबाय एबसुआ, मेंनो रोङै खामानि मावबाय। फरायसालिफोराव थांनानै फोरोंगिरिफोरजों मिटिं खालामहैदों, फरायसाफोरखौ लानानै मिटिं खालामहैदों। माबायदि फरायनांगौ, माबायदि फरायब्ला जोङो मोजां कुवालिटि मोननो हागोन, फार्स्ट डिभिजनाव पास खालामनो हागोन, लेटार लाखिनो हागोन। गामि गामि थांदों, गामि गामि थांनानै गामिनि मानसिफोरजों रायज्लायहैदों, गामिनि गार्जेनफोरजों रायज्लायहैदों, गामिनि फरायसाफोरजों रायज्लायहैदों। जेरावबो थांनानै बेफोरबायदि खालामहैदों। UPSC APSC एग्जामनि थाखाय एबसुआ 2 मास 3 मास 4 मासनि कचिं होदों। गामि गामि थांनानै फरायसाफोरखौ उत्साह खालामहैदों जे जोङो मोजाङै फरायनांगोन, फरायब्लासो जोङो गोजौ थाखोआव थांनो हागोन। जोंनि इडुकेसन लाइना गोजौ थाखोआव थांगोन, जोंनि बर' फरायसालिफोरा मोजाङै थांनानै थागोन आरो बर' फरायसालिनि फरायसाफोरा मोजाङै पास खालामनो हागोन। एबसुआ जथेस्थ' खस्थ' खालामदों। बे 2006 मायथाइयाव सा 6 फरायसाफोराल'सो फार्स्ट डिभिजन थांदोंमोन फार्स्ट टाइम। बिनि उनाव जेब्ला नाजायै जेब्ला सोलोंथाइनि सायाव खामानि मावबाय, मेंनो रोङै खामानि मावबाय, अब्ला दा बोसोराव 1300निफ्राय 1500 बर' फरायसाफोरा फार्स्ट डिभिजनाव पास खालामनो हाबाय, बर' बिजोंनि फरायसाफोरा। बे जोंनि थाखाय जोबोर बाख्नायथाव बाथ्रा। एबसुआ टप 10 मोननाय बर' फरायसाफोरखौ बरायो, मान बान्था होयो, आर'नाइ होयो। बेफोरबायदि होनानै जोङो जथेस्थ' रां होनो हाया एबसुआ, जथेस्थ' रां होनो हाया। अब्ला बर' फरायसाफोरखौ जोङो मोनसे उत्साह गोजौ थाखोआव लांनो थाखाय बरायो। बेफोरबायदि टप 10 मोननाय, मेट्रिकआव टप 10 मोननाय बर' फरायसाफोरखौ बरायो। बेनि अनगायैबो टेलेन्ट सार्च एग्जाम खालामगासिनो दङ। 9 थाखोआव फरायनाय, 10 थाखोआव फरायनायनि थाखाय बिथांमोननोबो बान्था होनाय जायो, मान बिलाइ, आर'नाइ बेफोरबायदि होनाय जायो। अब्ला एबसुखौ मा सोलोंथाइनि सायाव खामानि मावाखै होननानै नोंथांमोना बुंनो हायो? बर' रायजो राजाफ्रा मोनसे बाथ्रा खोनासंनाया मोजां। लोमस्राव दैमारिया बिराद नंखाय खोथा बुंदों। एबसुआ बेखिनि गोबां खामानि मावबाय। BTC सरकारा मा मावखो? BTCआ आसाम सरकारजों एलायेन्सआव दङ। दिनै 15 बोसोर जानोसै। कंग्रेसजोंबो BJPजोंबो सानै साथाम मिनिस्टार मोनदों। बेफोरबायदि मिनिस्टार थानायनि उनावबो जे BTCआव थानाय बर' फरायसालिनि फोरोंगिरिफोरा जोबलांनो हमदों। बर' फरायसालियाव फरायसाफोरा जोबलांनो हमदों। बेनि सायावथ' खामानि मावनांगोन ना? मा मावखो? BTCआवबोथ' नोंसोरनिनो सरकार, BPFनिनो सरकार, जेबो खालामनो हायाखै। लोमस्राव दैमारिया बेफोरबायदि बाथ्रा बुंनाङा। एबसुआ सोलोंथाइनि सायाव गोबां खामानि मावदों, नाजादों बर' फरायसालिफोरखौ गोजौ थाखोआव लांनो, बर' बिजोंनि फरायसाफोरखौ मोजाङै मेट्रिकखौ जाहाथे पास खालामथों होननानै जथेस्थ' नाजागासिनो दङ। इडुकेसन एवारनेस लागासिनो दङ, दासिमबो लागासिनो दङ। सिगांनिफ्रायबो लाबोगासिनो दङ आरो दासिमबो लाबोगासिनो दङ। बेफोरबायदि सानै साथाम मिनिस्टार थानायनि उनावबो जोंनि बर' फरायसालिनि फोरोंगिरिफ्रा मानो जोबलांनो हमखो? बर' फरायसाफ्रा मानो, बर' बिजोंनि फरायसालिफ्रा जोबलांनो हमखो? दाख्लैसो BPFनिफोरा बुंगासिनो दङ, हाग्रामाया बुंगासिनो दङ, बिस्वजित दैमारि मोनहा बुंगासिनो दङ जे बर' बिजोंनि जा सोलोंथाइ बे 8 थाखोसिमल' थानांगोन, बेनि उनाव इंलिस जाजोबनांगोन। बेफोरबायदि नामा? अब्ला मा मावखो? BTCनि बायजोनि फरायसालिफोरखौथ' बाद दोन, जों BTCनि सिङाव थानाय फरायसालिफोरखौनो नोंथांमोना गुन गोनां सोलोंथाइ खालामनो हायाखै। जाय खामानिखौ एबसुआ मावदों बे खामानिखौ नोंथांमोना 1%बो मावनो हायाखै। बर' बिजोंनि थाखाय सेपारेट डाइरेक्टरेट बिनानै लाबोनो हाबाय नामा? हायाखै। बर' बिजोंनि थाखाय एक्सट्रा टेट बिनानै लाबोनो हादों नामा? मिनिस्टार थानाबो बेफोरबायदि गावबा गावनि उदैयाल'सो बुंदों। बे लोमस्राव दैमारिया बिराद नंखाय खोथा बुंदों। जेबो डेभेलप खालामनो हायाखै बिथाङा, गावनि समस्थियावनो जेबो डेभेलप खालामनो हायाखै, खैराबारि समस्थियावनो। आरो बि आरो BTCनि मोनब्रैयाव आरो मा डेभेलप खालामनो? सोलोंथाइखौ लानानै
बिथांमोना जेबो बाथ्रा बुङा, जेबो डिसिसन गैया, जेबो पलिसि गैया, जेबो पलिसि गैया सोलोंथाइखौ लानानै, जेबो प्रजेक्ट गैया सोलोंथाइनि सायाव बरन्स सोलोंथाइ जोंनि बर' बिजोंनि सोलोंथाइखौ बोरैहाय फोजोबस्रांनो हायो बेखौसो नाजानाय बायदि नुनो मोन्दों। आंनि बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनांगौ, लाइक खालामनांगौ, शेयार खालामनांगौ। लोमस्राव दैमारि नोंथाङाबो आंनि बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेलखौ जाहाथे साबस्क्राइब खालामो, लाइक खालामो आरो शेयार खालामो। बाय बाय।